ना मोननो हायो ना बावनो हायो। नों आंखौ दुखुसो होयोमोन। नोंनि अनगा थांनानै दं आं आरो थांनानैबो थागोन। थेवब्लाबो नांगौ बादिमोन। गोसोनि दाहाया माबादि जायो बै सुबुंनियाव सोंनानै नाय, जायनि लोगोआव नाम्बारबो दं नाथाय बियो रायज्लायनो हाया। ना कल फैयोमोन ना मेसेज फैयोमोन। दिनै बै सुबुंनि गिबि रिप्लाइआव नों जोबोद रंजादोंना गाबोननो नोंखौ बियो इगनर खालामगोन। बे सुबुङाना नोंखौ जोबोद गाबहोगोन। जेब्ला गोजानावनो थांनोमोनब्ला मानोथो आंनि जिउआव फैनाय नों? जेब्ला उन्दुलांसिननाय सम फैयो, बे समा जोबोद गोमोथावना। बे समाव गासैबो बाथ्राखौ बावगारजोबो आरो सिरि मोनब्ला गोसो सिङाव गोबां बाथ्रा जाखांफैयो। फारि फारियै सोंनो नाङा जे मोजां मोननाया माबादि जायो।